गेजेर जुनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसेयावनो गेजेर जुनाय दख'रा खौसेथि बर' सुबुं आफाद आरो गेजेर जुनाय दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद बे मोनथाम बर'नि माहारि आफादा जुथायै खुंनाय साननैनि हाबाफारिजों मैयानिफ्राय दिनै बुंनो थाङोबा 7 आरो 8 अक्ट' बे साननैनि हाबाफारिजों बैसागु बिदाय फोरबो खुंनाय जादों। बाहाय फैनो मोननानै आङो गोजोननाय मोनफैदों। बयनिबो बाहागो लानायफ्रा गाजा गोमजा आंनि नुनायावहाय ओरैनो बर'नि बाथ्राखौ बुंनो बेखौनो आङो सानो जे बैसागुआ बर' हारिनि मोनसे एंगारनो हायै रंजानाय। बेखौ गोदो गोदायनिफ्रायनो बर'फ्रा रंजाबोदों, फालिबोदों, जोंनि हारिनि आसार खान्थिखौ बिथा खालामनानै लाखिबोदों बा जोङो फालिबोदों। बे सैथो बाथ्रा। दिनैनि मुगायावबो जोङो जोंनि हारिमुखौ बा बैसागु रंजानाय फालिनाय बे आसार खान्थिखौ जों हमथाना लाखिनांगोन। ओंखायनो गोदान जोलैफोरनो जोंहा फोरमायनांगौ बाथ्रा थाबाय बा जोङो बेखौ जोङो सावरायलायदों बा दानि बादायलायनाय मुगायाव जोङो बोरैहाय आवगायनांगौ फरायनायनिफ्राय जागायनानै जोंनि थांनानै थानाय जुजिनाय जि मोनसे जुजिलायनायनि मुगा बावहाय बोरैहाय गावखौ साबसिन गुन गोनां खालामनो हायो। बे मोसानाय रंजानाय खन्नाय जेरावबो मोनफ्रोमबो दिगावनो बे बादायलायनायखौ लानानै जोङो जुजिनांगोन आरो हारिनि आद्रा थानाय जि मोनसे जोंनि थांखिफोर दङ हारि दानायनि बेफोरखौ मावफुंनायावहाय बा बर'फोरनि जि मोनसे सिमांमोन बर' हारिखौ मोनफ्रोमबो दिगावनो राव हारिमु थुनलाइनि बाथ्रा जों बुंबोबाय थादों आरो जोङो सोमावसारनायनि गेजेरजों बेफोर बाथ्राखौनो जों फोरमायबोदों। दा जोङो ओंखायनो जोंनि राव हारिमु थुनलाइखौ बोरैहाय गेवलांसार खालामनो हायो, जौगासार खालामनो हायो बेनि खामानि मावनांगौनि गिलिर बिबाना जोंनि सायाव दङ। ओंखायनो गोदान जोलैफोरखौ लाफानानै जोंहा खामानि मावनांगौ गिलिर बिबान दङ आरो जोङो नाजालांनांगोन आरो गोदान जोलैफोरनो जोङो खर'आव मेलेमाव सोनानै होनो हानांगोन, गोरबोआव फोनांनानै होनो हानांगोन बर'नि हारिमुवा मा, बैसागु फालिनाया बोरैहाय आसार खान्थि बबेनिफ्राय फैखो, बोरै जाबोखो बेफोर बाथ्राफ्रा जों बयबो मोनथिनोबो गोनां आरो गोदान जोलैफ्रा बेखौ रोखा जायोबा आं सानो इयुनावहाय साबसिननिफ्राय हामसिन जोङो जोंनि बैसागु जानायनि रंजानायनि जे मोनसे हाबाफारि बा आसार खान्थिखौ लाखिनो हमथानानै जोंनि खामानि मावनाया बे जाफुंसार जागोन होननानै मिजिंथिनो हायो। बर'नि माखासे दामजुखौ खोमालांनो हमनायखौ नुनो मोनो। बर'नि गेजेराव जाय दामजुफोरखौ जोङो बाहायबोदों गुबैयैथ' खाम, सेरजा, सिफुं आरो जथा, गंगोना बेफोरनो जोंनि दामजु। दा थरखा बेफोरखौबो जों बाहायबोदों बैसागु रंजानायफ्राव। दा बेफोरखौ जोङो मोनसे सम फैदोंमोन एसे गोमालांसिगोन बायदि एसे साननायसो फैबायमोन। नाथाय दा जोंनि बर'नि माहारियारि आफादफोरनि नाजानायाव सम सम बिदिनो मावबादा खालामनाय जादों। सेरजा दामनायनि, खाम दामनायनि, सिफुं सुनायनि बेफोरखौ फोरोंबाय थानाय जादों। आथिखालाव दा नैबे बाथ्राखौ मोनसे जों दुखुजों फोरमायनो गोनां जागोन। गंगोनानि जि मोनसे रैसुमै देंखोमोन बे गंगोनानि रैसुमै देंखो बा गंगोनाखौ जे बर'फ्रा दामोमोन बा गंगोनानि गेजेरजोंबो माने दामनाय देंखोनि गेजेरजोंबो जे बैसागु रंजायोमोन बा बर'फ्रा मेथाइ रोजाबोमोन बे गोमालांनो हमबायमोन। बेखौ लाबोफिननो नाजानाय जादों आरो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बुंनो थाङोबा UPPL राजखान्थि दोलोनि नाजानायाव बे दिनैहाय GI टेग मोनसे माबायावहाय बियो एक्सेप्ट माने आजावजानाय जाहैबाय। बेखौ दा लाबोफिननो हानाय जाबाय। ओंखायनो गंगोनानि दामनायनि जे मोनसे बादायलायनाय बेखौबो लाबोफानांसिगौ फैगौ बोसोरफोरनिफ्राय। आं सानो बिनि जाफुंनायाबो मोगथां जागोन थाबैनो बेखौ मिजिंथिनो हायो। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा BM भकेशनेल इनस्टिट्यूटआव 2025 आरो 2026 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। HS आरो HSLC उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे भकेशनेलाव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS डिप्ल'मा इन मेडिकेल रेकर्ड साइन्स, BSS डिप्ल'मा इन EEG and EMG Technology, BSS Diploma in Critical Care Management, BSS Diploma in Hospital Waste Management, BSS Diploma in Hospital Infection Control and Prevention, BSS Diploma in First Aid and Patient Care, BSS Diploma in Physical Assistant, BSS Diploma in ECG Technician, BSS Diploma in Hospital Administration, BSS Diploma in Hospital Sterilization Technician Assistant, Certificate in Dietitian, Certificate in Old Age Care, Certificate Hospital Housekeeping,
Lab Assistant, Pharmacy Assistant, Certificate in Emergency Medical Service, Certificate in Pulmonary Function Test एबा PFT Technician, Certificate in Awareness of HIV/AIDS, Certificate in Anti-Malaria Training आरो लोगोसे Office Management Courses, Computer Courses आरो Communicative and Soft Skill Educationनि कर्सफोरखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS एबा भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM भकेशनेल इनस्टिट्यूटनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 एबा 8135971844 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजों सुलाद लाहरनो हागोन।